दिनै थांखिया जाहैबाय जोङो बे ओनसोलनि सुबुंखौ सिबिनाय दा सुबुं सिबिनायनि गेजेरजोंनो जोङो जेनाखि उननि हाबाफारि जेनाखि इलेक्सन फैबाय थादों दा बेफ्रावबो जोङो रायजोनि गोसोखौ देरहानो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं दा बिनि थाखायनो जेनाखि पश्चिम गलाझार ममेरामबारि आरो गरसिंपारा बे मोनथाम गामिया नैबे भुर दैया सौखुहैखां जाबाय थादोंमोन दा बिनि थाखायनो जोङो गासैजोंबो रायलायलायनानै बे गामि मोनथामनि रायजोफोरजों रायलायलायनानै बिनि समाधानखौ जोङो दिहुननो नाजादोंमोन आरो बेबायदिनो एक सप्ता JCB गंनै खामानि मावै बेल' नङा बे मोनथाम गामिनि रायजोफ्राबो ओंखारदों खामानि मावफादों बिनि जोहै जोङो दा खमावबो 1.5 किल'मिटार गोलाव जेनाखि केनेल बेखौ जोङो डाइभारसन खालामनानै दा बे मोनथाम गामिनि रायजो राजा बिथांमोनहा सुख सान्ति थानो हासिगोन आरो फिउचारावबो फैबाय थानाय समावबो जाहाथे नैबे दैया बे मोनथाम गामिखौ खुरखाहैनो हाया बेखौ नोजोर होनानै नैबे UPPL पार्टिया खामानिखौ मावलांदों। नोंथाङा फैबाय थानाय समाव BTC बिसायख'थियाव बाहागो लागोन नामा जिहेतु नोंथांनि खामानि मावनायनि सोमोन्दै BTC बिसायख'थियाव जोङो साफ्रोमबो कर्मिया बाहागो लायो नाथाय इलेक्सनखौ गेलेयो सासेया दा इलेक्सन गेलेनाया बे हाइकमान्डनिसो खोथा जोङो बेवहाय जेबो बुंनांगौनि बा जेबो बुंनो हानायनि जोंहा मोन्थाय गैया दा जोंनि थांखिया जाहैबाय पाब्लिकखौ सार्भिस होनाय पार्टि हिसाबै पाब्लिकनो जोङो मा होनो हागोन बिनि सायावसो पाब्लिकआ डिसिसन लागोन अबे दोलोखौ देरहाहोनांगौ देरहाहोनाङा दा बिनि थाखायनो जोंनि दा समा जाहैबाय पाब्लिकनि खैफोद आफोदाव गसंथानानै थानाय दा बिनि थाखायनो पाब्लिकनो नांगौ समाव पाब्लिकनि खैफोद आफोदाव जोङो दा गसंथाबाय थादों। जोंहा बेबायदि साननाय दङ आरो बे BTR UPPL सरकार दानाय जानायनि समनिफ्राय दाबो चिफनि OSD डक्टर संग्राम ब्रह्म बे गामिनि थाखाय बे दैनि थाखाय बे बान्दोनि थाखाय बहुत गुरुत्त लादों बिनि अननायाव जों मोनथाम गामिनि रायजो राजाफोर बिराद दुखु नांथाव बाथ्रा दंमोन बे बाथ्राजों जों गाबबाय सारनिसिमाव सारखौ अननानै जोंखौ अननानै सार हरबाय आरो खामानिखौ आरो बिराद मोजां खामानि मावबाय মানে বহুত ধন্যবাদ দিব বিচাৰোঁ মই ছাৰক মানে আমাৰ তিনিখন গাঁৱৰ ৰাইজক এনেকুৱা সুৰক্ষিত দিব পাৰিছে এই নদীটো এনেকুৱা গতি হ'বলৈ গৈছিল এতিয়া আমি এই গতি হোৱাৰ ক্ষেত্ৰৰ পৰা আমি অকণমান হ'লেও আমি সুৰক্ষিত পাবলৈ সক্ষম হৈছোঁ তিনিটা গাঁৱৰ আৰু তাৰ কাৰণে আমি বহুত ছাৰক ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ সেইখিনি আগন্তুক অনাগত যদি ডক্টৰ সংগ্ৰাম ব্ৰহ্মই যদি টিকেট পায় তেনেতো আমাৰ কাৰণে বহুত সুখীৰ কথা বহুত ভাল খবৰ আমাৰ কাৰণে আহিব আমি আৰু প্ৰতিটো সময়ত প্ৰতি ক্ষেত্ৰত আমি ছাৰৰ লগত আছোঁ আৰু লগতে থাকিম তেখেতৰ এক্টিভিটিটো ভাল বহুত ভাল মানে আমি যিমানখিনি চাইছোঁ আমাৰ ফটিংচেৰাঙত মানে অকল আমাৰ কিন্তু গাঁৱত নহয় ফটিংচেৰাং বহুতো গাঁৱত তেনেকুৱা কাম কৰি আহিছে আৰু আমি সকলোৱে চাইছোঁ তাৰ কাৰণে আমি ছাৰক বহুত বাৰে আমি ধন্যবাদ বিচাৰিছোঁ মানে কাম কৰিব লগা হ'লে অকল এজনৰ কথা নহয় পাৰ্টিৰ কথা লৈ এইটো কাম কৰা হয় তাৰ কাৰণে ছাৰক আমি ধন্যবাদ দিছোঁ।